जोंथ' गोदोनिफ्रायनो गहपुरसिम बिखादोंमोन जेसेबां बर' जायगा दङ बेहाय जोंनि बर' रायजो जानांगौ होननानै बिखादोंमोन खिन्थु गोबां आल'सना खालामनायनि गेजेरजोंबो सावरायनायनि गेजेरजोंबो जों बेखौ मोननो हायाखै थबस्र' खालामनानै माने सरकारा जोंनो बे जिखिनि दा जों मोनदों बेखिनिखौनो जोंनो होदों दा जोङो बेखिनिखौनो लाथ'नानै जोङो सालायदिनि आरोबाव फैगौ समाव बैफोर जायगाफोरखौ जोङो लाबोनायनि बेबस्थाखौ खालामदिनि होननानै 2003 सनाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बे बिटिसि एकर्डखौ खालामदोंमोन बिटिसि एकर्ड खालामनानै जोंनि बायरा जिरा ओनसोलफोरखौ माने जौगाथायनि खामानिखौ मावबाय थादोंमोन बे समावनो माने प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै बे बिटिसिखौ लानानै जों मोनसे गेटार सुक्ति खालामनायनि थाखाय हाग्रामा महिलारिया नांदोंमोन बेखौनो आवगायबोनानै थल' थिंग्रिं खालामनानै बिटिआर मुं दानानै सुक्ति खालामदों बेजों जोंहा बिराद माने अनिष्ट जादों बेजों जोंहा गोबां खहा जादों बिटिसिनि जे स्टेन्डार्ड जि मानदण्ड बे मानदण्डआ दिनै एखेबारे जिर' जानानै फैगासिनो दं बे हिसाबै आङो बेखौ गोरबोजों मानिनानै लानो हायाखै आरो जायफ्रानोखि बर'लेण्ड हादोरनि थाखाय जायफ्रानोखि सानफेराखैमोन जायफ्रानोखि दावहा नाङाखै बिसोरो बिनि मुल्यखौ बुजिनो हानाय नङा रोंनाय नङा